प्रमद बर'आ जुदि थिगैनो दंब्ला मैयानि बे दरं अदालगुरियाव मानो गावनि सापर्टारखौ बिजेपिनो भट होआबाला मानो नांगोलाव थुआबोलाय बेसेबांसो भट मोनगोन नोंथांमोना जोङो 7.5 लाख भट मोनगोन दरं अदालगुरियाव सीएम सारा दिनै बिथाङा बुंदों फैगोनब्रा फैगोन नांगोलखौ बनसो जायो होननानै बुंदों बिथाङा बे जेबो नङा बेफोर जेबो नङा बेफोर जाहैबाय नाटक ड्रामा बिजेपिनि मानसिया गासिबो सिङाव नांगोलाव भट होजोबगोन दे আমার আজি মুছলপুর জিলা হিসাবে 4টা ব্লক কমিটিত আমার যেটো নির্বাচনী সভা এটো খুব সাকসেস ভালকে সাকসেস হয়ে গেল মততে আমি কব পারো যে 1 নম্বর কোকরাঝার লোকসভা হিসাবে আমার কাম্পা বরগয়ারি জিকাটো 100% কাটা এটো তো জিকিবই আমি কোকরাঝারটো কোনো শক্তিয়ে রাখিব নোৱাৰে আমার কাম্পা বরগয়ারি আমি জিকিম 100% আর দরং ওদালগুৰি ক্ষেত্ৰতো বিরাট ফাইনাল ভাল রিজাল্ট আহিল মততে আমি জিকিল দুটা সমষ্টিত আমি জিকিব বাস মূল প্রতিদ্বন্দ্বিতা নাই কোকরাঝার লোকসভার মূল প্রতিদ্বন্দ্বিতা নাই আমার লগত কন্টেস্ট কৰিব পৰা কোনো দল নাই আৰু নহবই আমি দৰং ওদালগুৰিৰ বিজেপি আৰু কংগ্ৰেছক হাৰাই পেলাই আহিছে আমাক কোকৰাঝাৰতো এনেকুৱা টিম লাগিছিল তেতিয়া অলপ ভাল হলে হয় কিন্তু টিমে নাই আমাৰ লগত যুঁজ দিবৰ কাৰণে দেই मानासावल' फैया बेना प्रग्रामा दं बिजनियावबो दं क'क्राझारावबो दं गसाइगावबो दङ बिजनियावबो दङ सालबारियावबो दङ बिदिनो मोनबा दङ निर्वाचन इलेक्सन चिफ मिनिस्टारबो फैगोन सोरबा मन्थ्रिबो फैगोन सोरबा एमपिबो फैगोन बे गाव पार्टि लाइनाव गाव केम्पेइन खालामो देरहालाङोबा माबायदि खामानि मावगोन मा थांखि सार देरहालाङोबा जों दाथ' एमपि देरहालांबालाय बेनोसै जोंहा प्रतिश्रुति होनाय दंखायो बिटिसि सरकार फैनांगौ बिटिसि सरकार फैखांनायनि उनाव जोंहा इस्टाराव होखानाय दङ बे इस्टार मथे जों खामानि मावगोन नाथाय प्रमद बर' बिथाङा बुंदों जों जुजिनानै रावबो पार्टि गैया बे प्रमद बर'आ जाम्बासो बे जेबो गैला बे सेस बे प्रमद बर'आ जुदि थिगैनो दंब्ला मैयानि बे दरं अदालगुरियाव मानो गावनि सापर्टारखौ बिजेपिनो भट होआबाला मानो नांगोलाव थुआबोलाय बेसेबांसो भट मोनगोन नोंथांमोना जोङो 7.5 लाख भट मोनगोन दरं अदालगुरियाव सीएम सारा दिनै बिथाङा बुंदों फैगोनब्रा फैगोन नांगोलखौ बनसो जायो होननानै बुंदों बिथाङा बे जेबो नङा बेफोर जेबो नङा बेफोर जाहैबाय नाटक ड्रामा बिजेपिनि मानसिया गासिबो सिङाव नांगोलाव भट होजोबगोन दे गुन गोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो गुदुं मेट्रिक पास जानाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बडलेण्ड स्टार एकाडेमियाव फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो क'क्राझार सहरनि साहा फारसे साखाथि तितागुरिनि समबाय मावख'नि साखाथियाव थानाय बडलेण्ड स्टार एकाडेमि जुनियर कलेजाव 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय हायर सेकेन्डारि थाखोआव गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो 2024 मायथाइयाव गायसनजानाय बडलेण्ड स्टार एकाडेमियाव फोरोंथाइ मोननाय रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स कमार्स एन्ड आर्ट्स मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुनगोनां सोलोंथाइ होनो आवगायदों बडलेण्ड स्टार एकाडेमि जुनियर कलेजाव मुं थिसन्नोब्ला फरायसाफोरा माखासे मोजां खाबुफोरखौ मोननो हागोन सिगांसिन मुं थिसन्नाया सा 10 फरायसा फरायसुलिफोरा फिस होनाङालासे फ्री एडमिशन मोननो हागोन गासैबो फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायनि मासुलखौ 30% रेहाय होनाय जागोन 75% नम्बर लानानै उथ्रिसार जानो हानाय फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय एडमिशन फिसखौ 40% रेहाय होनाय जागोन आरो 85% नम्बर लानानै उथ्रिसार जानो हानाय फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय एडमिशन फिसखौ 100% बाङायनि खाबुखौ होनाय जागोन हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जाग्रा आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुखौ मोननो हागोन बेजों लोगोसेयैनो JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै कोचिं मान्थलि मक टेस्ट आरो आर्ट्स स्ट्रीमनि फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय काउन्सेलिं बायदि बायदि उफ्रा फराफारिफोरनि फोरोंथाय खाबुफोरखौ मोननो हागोन बिदिब्ला मानोथो गोबाव खालामनो
नोंथाङाबो गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय बडलेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। बांसिन आबुङै मिन्थिनो थाखाय गाहायाव होनाय मबाइल नम्बर फोनांजाब खालामदो। मबाइल नम्बर 6000349997 7638008149 6003494371